मोननै पोस्ट नुनो मोनदों बे मोननै पोस्टआ जोबोर गोग्गाथाव सान जोंनि थाखायबो आरो आइजोफोरनि थाखायबो बे पोस्ट मोननाया मा गिबि गिबियावनो नोंथांमोना बुंगोन मोनसे पोस्टआ जाहैबाय मा माखासे माने आइजोखौ हाबा खालामनायखौ लानानै बे पोस्टआ बेसेबां रियेल आं मिथिया दे नाथाय पोस्टखौ आं मोनदों बेवहाय मोनसे निउस चेनेला बेखौ फोसावनायखौ नुदों बिसोरो फट' खालामनानै होदों आरो मिडियायाव ससियेल मिडियायाव स' बेहाय मा नुदों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि केबिनेट डिसिसन ना मा डिसिसन आं मिथिया बिथांनि सरकारनि डिसिसन होननानै आं बुंसिगोन बे डिसिसना मा बे थांखिया मा बे बिथांखिया मा बेवहाय मा खालामदों जुदि सानै हाबा खालामो That means सासेया डिभर्स जायालासिनो गुबुन सासेबाव जुदि हाबा खालामबा 7 years जेल बेवहाय जानो हागौ खायसे क्राइटेरियाफोर थानो हागौ माखासे विदाउट क्राइटेरिया माने बै थाखानाय सासेनि जेबो विदाउट पारमिसन बेबायदिसो ना मा बेखौ मिथिया ए टु जेड डिटेल्स जेबो गैया नाथाय नैथि जुदि हाबा खालामोबा नैथि माने बेवहाय जाबायदि लिरदों बेवहायथ' नैथि होनना लिरदों नाथाय बेयो निस्सय सानै सासे थाखानानैनो आरोबाव गुबुन सासेबाव बेबायदि आरो मिनिङा बेवहाय माखासे क्राइटेरिया कन्डिसन थानो हागौ जे मा जाहोननि थाखाय माने हाबाखौ लाखो माबायदि कन्डिसनाव हाबा लानो हागोन बा हाया बेफोरनि माखासे कन्डिसन क्राइटेरिया थानोबो हागौ बेफोरखौ बुंला नाथाय नैथि जुदि हाबा खालामबा डेट मिन्स सानै जुदि हाबा खालामबा आरो ना सासेखौ हाबा खालामखांना गुबुन सासे खालामबा 7 years जेल जुदि साथामबा 14 बोसोर जेल आरो जुदि साब्रै जायोबा सासे सानै साथाम साब्रै सासेखौल'थ' मोनखायो सानै जाबा 7 साथाम जायोबा 14 आरो साब्रै जायोबा 21 years जेल स' बहु बिबाह गोबां हाबा खालामनाय जि कालचार गोदो गोदायनिफ्राय दङ जेनेरेलि बे कालचारा गोदोनि समाव बहुद बुरजामोन आथिखालाव एसे खमायबाय आरोबाव मोनसे थाखोनि मोनसे धोरोमारि सुबुंफोरनाव बेखौ दाबो गोबां नुनो मोननाय जायो बबेखानि बिथांमोननियाबो एसे खमायलांबाय नाथाय बिथांमोननियाव बांसिन नुनो मोननाय जायो बेयो बुंनो थाङोबा आइजोफोरनि थाखाय जोबोर मोजां मोनसे माने डिसिसन होननानै आं बुंगोन आरो बेबायदि डिसिसनखौ सिगांनो लानांगौमोन जाबायदि माने थासारि जादों जोंनि इण्डियाआवनो जा आसामावनो जा बे थासारिखौ नायनानैथ' बेबायदि नियमखौ गोदो गोदायनिफ्रायनो लानांगौमोन आरो स' बेबायदि नाथाय बेवहाय माखासे कन्डिसन क्राइटेरियाफोर थागोन बेखौ जेबो मिथिया मानो होनोबा नोंथांमोना बयबो मिथिगौ मोनसे समाव मा जायोमोन तालाक होनबानो माने गैला आरो डिभर्स जाबाय फाथैलाय बिसिनाय जाबाय बिनो गुबुन सासेखौ लानो हानाय जाबाय जानो हागौ बेखौबोथ' खालामनो हालिया आजिखालि इण्डियाआव तालाक होननानै नोंथाङा सोरखौबा बेबायदि फाथैलाय बिसिनो हाला दा इस्लाम धोरोमारि सुबुंफोराबो आरो बेबायदि गोबां स' बेवहाय बुंनो गोनां गैया नाथाय मोनसे पस्ट नुनो मोनदों बे पस्टआव मा नोंथांमोना नुदों बागुरुम्बा दोहौ 17 जानुवारि 2026 मायथाइ दिनै मा तारिख नोंथांमोना मिथिखाबाय 17 जानुवारि 2026 मायथाइ खालि सारुसाजाय स्टेडियामाव खरुखाजाय स्टेडियाम बेवहाय मोनाबिलिनि 6 रिंगायाव निश्चय 6 PM होनना लिरनाय दङ मोनाबिलिनि 6 रिंगायाव बेवहाय 10,000 बर' हिन्जावसाफोरा माने सिख्लाफोरा बागुरुम्बा बागुरुम्बा डेन्स बबेखानि बेयो बागुरुम्बा बा बर'नि बेबायदि मोसानायनि जारिमिनाव बेयो मोनसे रेकर्ड जागोन बबेखानि बेयो गिनिस बुक अफ रेकर्ड बेवहाय सिखांनायनि चान्स गैया होननानै आं बुंगोन बर'नि डेन्स हिसाबै बेयो नुजाथिनो हागौ नाथाय थांनाय समाव 2023 मायथाइनि 13 एप्रिल डेट मिन्स बैसागुआव बिहु डेन्स मोसादोंमोन ना बै सारुसाजाय स्टेडियामाव 11,304 टटेल बेवहाय मोसाग्रा आरो मिउजिशियान लोगो नांनानै 11,304 जन मोसादोंमोन बेवहाय नाथाय जोंनियाथ' बागुरुम्बाया मा 10,000 ल'सो जागोन आरो बै 11,304 नि मादाव 11,290 दा मोसाग्रामोन आरो मोसाग्रा दामनानै मोसाग्रा हौवाबो थाबाय हिन्जावसाफोरबो थाबाय हौवासाफोरबो थाबाय बेबायदिमोन आरो नाथाय बे बागुरुम्बायाव मिथिनो मोननाय बादिब्ला 10,000 होनना बुंदों 10,000 नि सासे बारा ना खम एक्जेक्ट मिथिया नाथाय 10,000 बेबायदि राफलि मोनसे हिसाबखौ नुनो मोनदों स' बे गिनिस बुक अफ रेकर्ड जि बिहु डेन्स 2023 मायथाइनि 13 एप्रिल खालि बैसागो समाव जि मोसादोंमोन बेखौ बारस'नो हानाय नङा आरो बबेखानि बेखौ बारस'नोबो होखानाय नङा आसाम सरकारा निश्चय बेखौ एसे लिमिटेड खालामनानै होबाय गावसोरनि रेकर्डखौ बारजानो गिनानै बेबायदि खालामबाय नामा
नाथाय बेवहाय जि लिरनाय नुदों बेवहाय बागुरुम्बा दोहौ होनना लिरनायाथ' बर' सोदोबानो नाथाय बे लिरनाय हांखोआ जाहैबाय मोनसेयाथ' इंराजि जाबाय आरो मोनसेया एसामिस जाहैबाय बै एसामिसजों लिरनाय इंराजिजों लिरनायखौ नुनानै बर'जोंथ' लिराखिसै बर'जों लिरि नुनायखाय मानसिफोरा एसे माखासेया गोबां रोखोमनि ब्लेम होनायखौ नुनो मोनदों आरो गोबाङानो किन्तु परन्तु मानो बेबायदि खालामदों मानो बर' रावजों बेखौ लिराखिसै सरि बर' रावजों नङा मानो देबनागिरि हांखोजों बेखौ लिराखिसै बेबायदि माने कुइसन एराय जादों आरो बेवहाय आंहा बुंनो गोनां जेबो गैया बे बाथ्रायाबो सैथो बेहाय देबनागिरि हांखोजोंबो लिरजागौमोन आरो इंराजिनि सोलाय देबनागिरि हांखोजों लिरजागौमोन एबा देबनागिरि हांखोजोंबो मोनथामबो राव हांखोजों लिरजागौमोन मोनथामबो लेंगुवेजाव लिरजागौमोन आरो दा बे बागुरुम्बा दोहौ होननाय सोदोबाथ' बर' सोदोबानो नाथाय हांखोआ देबनागिरि जायाखिसै स' हांखोआ देबनागिरिजों लिरनायमोनबा एसे मोजां मोनगौमोन माखासे मानसिया नाथाय बेहायथ' कालचारेल एफेयार्स सरकारनि बिफानानो बेखौ जारि खालामदों बेखौ मा बुङो जायखिजाया 10,000 बर' सिख्लाफोरा सारुसाजाय स्टेडियामाव 17 जानुवारि खालि मोसागोन बागुरुम्बा बेनो जोंनि थाखाय जोबोर गोग्गाथाव होननानै आं बुंगोन स' बाखि पलिटिक्सनि सायाव बुंनो गोनां जेबो गैया नाथाय आंनि बुंनो गोनां बेनोमोन बेखौ लानानै बांद्राय साननो गोनां गैया बबेखानि जोंबो लुबैयो बर' मानसि हिसाबै देबनागिरिजों लिरनायमोनबा बै बर' रावखौ जों गावनि बायदि मोनगौमोन एसे एसामिस बायदि नांबाय आरो स' नोंथांमोना मोनथाम जायगानि नाम नुदों बे मोनथाम जायगाया जाबाय मोनसेया जाबाय कलाक्षेत्र बेवहायबो टिकेट होगासिनो थादों जाहैबाय आरो मोनसेया जाहैबाय मा कालचारेल सेक्रेटारियेट जानो हागौ बेयो पानबारि नामा सरि आमबारि मोनसेयाथ' खर'खाजाय स्टेडियामावनो सारुसाजाय स्टेडियामावनो होबाय थादों स' मोनथाम जायगा नुनो मोनदों मोनसेया जाबाय पानजाबारिनि बै कलाक्षेत्र आरो मोनसेया जाहैबाय आमबारिनि बै जि कालचारेल सेक्रेटारियेट ना मामोनथाय एसे बावबाय बैहायबो मोनगोन आरो मोनसेया जाहैबाय सारुसाजाय स्टेडियाम मोनथाम जायगायाव टिकेट होगासिनो थादों स' निस्सय आधार कार्ड भटार आइडि बायदिसिना बेबायदि नांगोन सरकारि प्रमान पत्र नांगोन नोंथाङा बैहाय खर'खाजाय स्टेडियामाव बा सारुसाजाय स्टेडियामाव नोंथाङा हाबनानै बै मोसानायखौ नायनो थाखाय निस्सय बै टिकेटखौ लानांगोन आरो सरि टिकेटखौ लानो थाखाय नोंथाङा बै डकुमेन्ट्सखौ दिन्थिनांगोन जमा होनांगोन निस्सय फट'स्टेटफोर खालामना लांनो गोनांथि जानो हागौ स' बे मोनथाम जायगायाव नोंथांमोना जायफोरा नायनो गोसो दङ 17 जानुवारि खालि बै सानखालि नोंथांमोना बे टिकेटखौ लानो हायो आरो स' फ्रेन्ड्स बै जि हांखो देबनागिरि बेखौ लिरियाव एसेबां दुखु खालामनो गोनां गैया होननानै आं सानो बबेखानि एसे साइडलाइन खालामनाय बायदि मोनदों आरो एसे माने साइडलाइन खालामना दोननाय बायदि नांदों आरो गोसोआ थेंक इउ नोंथांनाव अरायबो हुसियार सानै साथाम साब्रै बे हाबा खालामनायनि सिगां नोंथाङा 100 बार साननाया गोनांसै